बिसोर माहाजोन थाग्रा जायगालै बिसोरो बाब बै गोजौ गोजौ बिल्डिंआवबा सोर थागोन सेस फिलाबखा जाहैदों बे हायाखैनो बिल्डिंखौ रुमा सेस फिलाबखानो ओरैबायदि थाखा दंसै आरोखि मानसिफोरनाव दानो सेस बान्दा खाखाजोबनाय रुमा बेसेबां जागोनलै बेफोर रुमनि भाराफ्राबा सोर थायो एथ' रुम हाजार मानसिफोर आरो रुम दं बेयावबो रुमानो खालि थाबावा 32टा बिल्डिं दं बेयाव मोनसे बिल्डिंआव 28टा रुम खरे साउथ इन्डियानि मानसिफोरबो थाफैलाबायो सामब्रामखौ मालाय मायाव गायनानै जादों आमुल थाजानि बिखबाव सामब्राम गायनानै जादों बिल्डिं गोजौआव जोंहा आरो हा मेरला थाबाबो गायनानै जानो रोङा गामिफ्राव एल'भेरा गायदों मालाय बिबारा मोजांथारलै बियो मा बिबारथाय ओंखारलांफिनसै आं गाहायाव थांफिनसै ग्राउन्ड फ्ल'राव थांफिनसै बिबा गोदोनि मडेलसोलै एकदम बोरायथार गोदो एसिया गेमाव आसामाव जाफैनाय समाव लुनाय बिल्डिंसोनो बोरायबाय साफ्रोमबो मानसिनावनो गारि गंनै गंथाम दं गारिफ्रानो दोननो जायगा थोलाया बिबारा समायना बारथारदोंमोन सिरिजोब्बाय गाहायाव सिरिलाजोब्बाय बियो अफिस जाबाय बे बिल्डिंनि माबा कमप्लेन होफैग्रा अफिस दै गैयाबा मा गैयाबा फ्लेटाव थाग्राफोरनि बिबारखौ आराम जोथोन खालामदों लामायाव साजायदों Yes. Jangan ganggu. Jangan saja security berat tight.